हेलौ लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै 24 सेप्तेम्बर 24 सेप्तेम्बर जोंहा दिनै मोनसे गामियाव प्रग्राम दं। बेनो जाहैबाय जोंनि गामियाव थानाय गासै फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइ आरो माखासे समाजारि जेंनानि सायाव सांग्रांथि होनाय सावरायमेल, मेइनलि इडुकेसनखौ लानानै सोलोंथाइखौ लानानै मोनसे सावरायमेल लादों। बे सावरायमेलाव जोङो जोंनि बे दानि फरायफुबाय थानाय फरायसाफोरखौ जाहाथे मोजां केरियार फारसे लानानै गावनि केरियारखौ दालांनो हायो, बेनि थाखाय मोनसे जोङो फुंखा सुबुं लाना फैदों। बेनो जाहैबाय डक्टर अजित बर'। बे डक्टर अजित बर'आ गसाइगाव BEd कलेजनि प्रिन्सिपाल। दा बिथांखौ जोङो आलासि महरै लेंनानै लाना फैदों। दा बिदिब्ला दिनैनि बे ब्लग्सनि गेजेरजों नोंथांमोन बयबो जोबोद मोजां मेसेज मोनगोन। दा बिदिब्ला नोंथांमोना बयबो नायलांदो। अब्ला रेडि जाबायानो बेनिफ्राय सोलिगासिनो दं, खामानि फैगासिनो दं बयबो मानसिफ्रा। दा बिदिब्ला नायलांदो। मिटिंनि एरेन्जमेन्ट सोलिगासिनो दं। नै जोंना गाहाय नेहाथारियानो खामानि मावनांबाय। नै जाय फरायसा फरायसुलिफोरा दिनै जा थाखोआव फरायनाय आरो बायदिसिना आखल आखु दानाय, बे बिथिङाव जोङो जोंनि फरायसा लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय आरो बांसिन थुलुंगा होनो थाखाय जोंनि गामिनिफ्रायनो जों सायख'नानै लाबोदों डक्टर अजित बर'। दा बिथाङा गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं प्रिन्सिपाल आरो बेजों गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। बिथां सारा गावनि सिनायथिखौ जोंनि गामिनि बयनिबो गेजेराव सिनायथि होनायनि थाखाय आङो गामिनि जानाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बे आश्राबारि गामिनि सोलोंथाइ, समाजारि आरो बायदि बायदि बिथिङाव सांग्रांथि मेल, बे मेलखौ सामलायनाय आफादगिरि जाहैबाय लक्ष्मीकान्त बसुमतारी। दा बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय आरो सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। दा गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय सारनिसिमबो आनचलिक कमिटि एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि मुस्रि देरहासार दैमारि, दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। दा बिथां सारनि फैनो हाबावदों बिथां कनिन बसुमतारी। बिथाङानो जाबाय कनिन बसुमतारी। बिथां रामा बसुमतारी। दा बिथांखौबो जोंनि गेजेराव नुजाना दं आरो सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो सोलोंथाइनि सायावनो बांसिनै खामानि मावबाय थादों। बेबायदियैनो जागायनायनिफ्राय दिनैसिमबो आरो मावलांबाय थागोन, बेखिनिखौ आं खावलायबाय। बिदिनो जोङो गुदि फरायसालियाव फरायसाफोरजों लोगो हमहैनाय आरो दाखालि एसे सिगाङाव थांनाय गरम बन्द समाव नोंथांमोननि गामियावबो हयथ' बे हाबाफारिखौ मावदों जानांगौ। माखासे मानसिफोरखौ जोङो लामा दिन्थिलांहोनो रोंनांगोन, बा जोङो समाजनि माखासे मानसिफोरखौ जोङो मदद होनो रोंनांगोन। बिथाङा सोलोंथाइनि सायावनो बुंनो थाङोब्ला A to Z जागायनायनिफ्राय जोबजासिम बाथ्राखौ बुंलांगोन। खालिबोल' आं खावलायनो सानो नोंथांमोनखौ, दिनैहाय उन्दै उन्दै फरायसाफोरजों लोगोसे जोंनि नैबे आश्राबारि गामिनि उन्दै उन्दै गथ'साफोरनि बिमा बिफा गार्जेनफोरा नुजाफैनो हादों। नोंथांमोनहा मोजाङै खोनासंनानै मोजां माखासे बाथ्राफोरखौ गोसोआव सोनानै लायोब्ला बहुद मोजां जागोन। जोंनि गोसोआव लाबाय थागोन, अब्लासिम जोंनि समाजाव अनलायनाय, मान होलायनाय, गोजोन खौसेथि बियो थाबाय थागोन। बेनिखायनो जों बेखौ बावनो मोना। गिबियाव आङो बुंगोन, बे समाजनिगिरि बिथाङा बुंलांबाय एबसुआ समाजखौ मोजां जाजानो लुबैदों। जोंनि समाजाव जाहाथे जुवा गेलेनाय, ताश गेलेनाय
जौ लोंनानै बुलाय सोलाय खालामनाय बेफोर जाया। जौ लोंनानै गावनि धोन सम्पतिखौ फानग्लुंनानै गोरिब जाया। बेखौनो जों लुबैयो, एबसुआ लुबैयो, जों बयबो लुबैयो। बिदि फरायगासिनो दं। नोंना मा नाम? बन बसुमतारी। नों मिथिगौ ना साबेसे गथ'फ्रा नोंखौ सानफ्रामबो नायबाय थायो? मिथिनाय नङा। बन बसुमतारीया आश्राबारि गामिनि बबेहाय थाङो? गथ'फ्रा साबेसे नोंखौ नोजोर होबाय थायो नों मिथिगौ ना? मिथिनाय नङा। बे आब' बन बसुमतारीया खैथायाव सिखारो? खैथायाव उन्दुयो? मा जायो? माबायदि फरायो? साबेसे गथ'फ्रा साननो हायो बा सानखांबाय थायो नों मिथिगौना? मिथिनाय नङा। नोंनि फल'वारफ्रा रोजा रोजा फल'वार्सफोर दङ। साफ्रोमबो उन्दै उन्दै गथ'फोर, नों सासे दैदेनगिरि, नों सासे लिडार, नोंनि बुंनायफोरखौ गासिबो मानिगोन। दा नों जुदि नोंनि उन्दैफोरखौ मानिहोनोब्ला नोङो मा बुंनांगोन, मा मावनांगोन, माबायदि आखल आखु दिन्थिनांगोन, माबायदि फरायनांगोन, बे नोंनि सायाव। सासे गेदेर मानसिखौ, सासे दैदेनगिरिखौ, सासे फोरोंगिरिखौ रोजा रोजा फरायसाफ्रा सानफ्रोमबो नायबाय थायो, अबजार्भ खालामो। नायनानै मा खालामो? फल' खालामो, नकल खालामो, सोलोङो। बे गाज्रि थासारिया गथ'नि साननाय हनाय, आखल आखुआव, फरायनायाव गोहोम खोख्लैयो। बेखौनो आं बुंनो सानदों। जोंनि न'खरनि थासारिया ओरैबायदि जानांगौ, आदर्शबान जानांगौ। न'खरनि थासारिया आदर्शबान जायोब्ला गामिनि थासारिया आदर्शबान जागोन। सासे मानसिया मा मावदों, मा सानदों, मा बुंदों, बेसेबां रोंगौ, बबेहाय थाङो, बेफोरखौ फरायसाफ्रा, उन्दै उन्दै गथ'फ्रा सब समय नायबाय थायो, सोलोंबाय थायो, नकल खालामबाय थायो। खोमाजों माबायदि राव खोनादों बेखौबो गोसोआव लागोन। आब'मोन गोसोआव ला, मादैमोन गोसोआव ला, आबैमोन गोसोआव ला। गावनि गथ' गथायखौ मा रावजों रायो, बै रावा खिन्थु गथ'फोरनि खोमायाव हाबनानै थायो। बेनिखायनो जाहाथे रावफोरखौ जों बाहायनो हाया, ओरैबायदि सांग्रां जों जानांगौ। मोजां बाथ्रा बुङोब्ला 100 बार बुंनांगोन। 100 बार बुङोब्लासो 11टा 10टा रावा बै गथ'नि खोमायाव हाबनानै थागोन। लेखा फरायनो खिन्थायोब्ला खेबसेनो फराया, खेबथाम खेबब्रै खेबबा बुंबाय थानांगौ आरो लेखा फराय, लेखा फराय, लेखा फराय। खोनासङा, खोनासंनो बारा मोजां मोना गथ'फ्रा। माखौ मोजां मोनो? नायनानै सोलोंनो मोजां मोनो। बिमाया बबेहाय थाङो, बिफाया बबेहाय थाङो। जोंनि समाव जोङो सानैना माबा मेट्रिक पासमोन जोङो फार्स्ट। बेनि उननिफ्राय दिनै जोंनि गामियाव आर्मि दङ, पुलिस दङ, CRPF दङ, पस्ट मास्टार दङ, टिचार्स दङ। हिसाब गैयै ओरैबायदि एग्रे बेग्रे जाबाय गोरों मानसिया। बुलायनाय सुलायनाय गैया, नांलायनाय खमलायनाय गैया। सोरबा जौ फेनानै थाङोबा बे लाजिनानैसो फैनांगौ। माने नुनाय नङा बिदि जों गामियाव। ओरैबायदि मोनसे थासारि। बैबायदि थासारियाव नोंथांमोनहाबो थानो लुबैगोन नङा होनबा? लुबैगोन। आङो लुबैगोन आंनि बिफाया मोजां मानसि जानांगौ। आङो लुबैगोन आंनि बिमाया मोजां मानसि जानांगौ। बिसोरखौ आं खुलुमनो हानांगोन। आंनि आफाया खुलुमजानो हाग्रा जानांगोन। आंनि आइया खुलुमजाग्रा जानांगोन। दा नोंथांमोनहाबोथ' गथ' गथाय दं। नोंथांमोननि गथ' गथायफोरनाव सों, आइ, फिसा हौवा, नों आंनियाव मा गाज्रि नुदों? आं माबा गोरोन्थि मावबाय नामा? माब्लाबा सोंफेरदोंना? सोंनानै नाय। जेब्ला जौ फेगोन, जौखौथ' निश्चय सोरबा सोरबा लोङो खोमा। बै जौ लोंग्रा मानसिया सों फिसाज्लानाव फिसाजोनाव, आइ आंथ' जौ लोंबाय, मोजां जादों ना गाज्रि जादों? फिसाजोआ बुंगोन गाज्रि जादों आफा। फिसाज्लाया बुंगोन गाज्रि जादों आफा, जौ जादोंसो। लोङोब्लाबो मानसिफोरा जाहाथे मिथिया, बेबायदि बाथ्राखौ बुंदों। पास जाबाय। जेब्ला आं मेट्रिकखौ पास जादों, आं न'आव थायाखिसै। आङो बेलेग कलेजाव फरायबाय, भारा थानानै आं फरायबाय।
हायर सेकेन्डारिखौ पास खालामबाय डिग्रीखौ आङो बयनिख्रुइबो बांसिन मार्क्स मोननानै आङो पास खालामबाय गुवाहाटी इउनिभारसिटियाव आङो जेनेरेल केटेगरियाव एसटि ब्लाबो जेनेरेल केटेगरियाव आङो इडुकेसन डिपार्टमेन्टआव एडमिशन मोनबाय बेखौ पास खालामनानै आं गावखौ सिनायबाय आंनि थांखिया जोबथायाखै एमए आं पास जाबाय बेयाव जोबथायाखै बेनिफ्राय आङो बिएड फरायबाय बिएडखौबो आं पास जाबाय एमफिलखौबो आं पास जाबाय डक्टरेट डिग्री आं लाबाय प्राइभेट कलेजाव आं खामानि मावबाय प्राइभेट कलेजाव खामानि मावोब्ला मानसिफ्रा बोरैबा सानो नङा होनबा ओइ बे प्राइभेट कलेजनिसो ओइ बे प्राइभेट स्कुलनिसो बे रोखोमनि साननाय दङ नाथाय प्राइभेट आरो सरकारि बे नोंनि गोसोनिसो बाथ्रा प्राइभेट कलेजाव प्राइभेट अनुष्ठानाव प्राइभेट कम्पानियाव खामानि मावनानै नोङो थाखा लाख लाख खामायनो हायो न'खर दानो हायो नों गोजोननाय लानो हायो सानफ्रामबो नों रंजानो हायो आङो फुंनि 4:30 सिखारो नोंसोर खैथायाव सिखारो खैथायाव सिखारो जेब्ला आं कलेज फरायदोंमोन ना आं जानजि खाफ्रानानै फैबाय न'निफ्राय आं कलेज फरायनाय समाव आङो 2:30 बाजियाव आं सिखारोमोन फुंनि 2:30 सिखारनानै मुस्रि सिङावनो आङो फरायोमोन खोमसि खोमसि आं फरायोमोन आंजों थाफायोमोन आंनि फंबाय सानसेखालि फंबाया बागदावदों लाइट होआ मा होआ आङो मुस्रि सिङावनो जिरायनानै 2:30 बाजियाव हारसिङै फरायगासिनो दङ माखौ नुदों आङो जेखौबो नुवाखै जायखौ आङो मैया फरायदोंमोन बेखौ आं मेम'रियाव लाबोनानै मेम'राइज खालामदों फंबाया सिखारबाय बागदावबाय बियो मा जाखो इसिबां फुङाव आं होनदों सिन्था दाखालाम आं मा मावदों बेखौ आं मिथिगौ आरो नों नाय आं सानसे समाव आं मा मावगोन नों आंखौ नायबाय था फंबायखौ आं बुंदों फंबाया दासिमबो दङ फंबाया आंखौ दिनै मान होयो फंबाया दिनै आंखौ नुबाय आं माबायदि मानसिमोन बै समाव आंनि जिउआ जोबबायमोन बै समाव आङो खाना जाबायमोन मेगन थासेयावबो आं खाना जाबायमोन आखाइ थासेयावबो आङो खंगा जाबायमोन आथिं थासेयावबो आङो लेंग्रा जाबायमोन जिउ थासेयावबो आङो गोथै जाबायमोन बे समाव आङो गावखौ मोजां मोननो हायाखैमोन गावखौ आं सिनायाखैमोन फरायसाफोर नोंनि महरा माबायदि नोंनियाव मा दङ बेनिखायनो नों बेखौ सिनाय नों आवगायलांनो हागोन नोंनि थासारिया माबायदि नों बेखौ सिनाय नोंनि लोगोआ जुदि गाज्रिब्ला बेनिफ्राय नों जानगाराव था नोंनि सोरगिदिं माबायदि मानसि थानांगोन मिथिगौ स्मार्ट मानसि थानांगोन गोरों मानसि थानांगोन जेब्ला नोंनि लोगोफ्रा मोजां मोजां मानसि जागोन नों थुलुंगा मोनगोन नोङो गियान मोनगोन नोङो लामा मोनगोन थाखोनि अनगायै मोजां मोजां बिजाब फरायनाया मोनसे मटिभेशन आं जेब्ला डिग्री फरायोमोन आङो मोननै मेगाजिन फरायोमोन इन्सपिरेशनेल कोट होननाय आरो मोनसे विजडम होननाय बे फिसा फिसा मेगाजिनखौ फरायनानै आं बिराद थुलुंगाखांदोंमोन आरो सम सम आङो फिल्म फेयार फरायोमोन एक्ट्रिसफोरनि बिसोरनि जानाय थानाय गाननाय बेफोरखौ आं फरायोमोन आरो बिराद आं गोजोननाय मोनोमोन फरायसाफोर बयखौबो आङो खावलायदों गसं फरायसाफोरल' गसं उन्दुनो ओंखारबाय आथिंबो साबाय नोंसोरो गसङोब्लाबो जागोन जिराय आं मा बुंदों गोसोआव हाबदोंना फरायसाफोर बयबो हाबदों सोरनाबा बानाया फैखागोन बेयो बे समनि साइकोलॉजी बानाया फैखागोन आङो नोंसोरखौ दिनै समाय लाहोगोन सोरबा जुदि लानो गिदिंब्ला जिरायखा लानो गिदिंबा जिरायखा अन्नानै मोनसे बाथ्रा फोरमाय आंनो सोरबा हाबा जाफ्लांबाय नामा उन्दै बैसोआव हाबा जाबाय नामा सोरबा बे गसंनायनि गेजेराव रावबो जायाखैथ' अके मोजांनि बाथ्रा हाबाखौ जों जाखागोन ना उनावब्लाबो जाखागोन आंहाथ' जाखाबाय नोंसोरो आरोखि उनावब्लाबो जाखागोन समाय लानांगोन आखाइ थिखां बयबो आं लेखा फरायगोन गोसा आं लेखा फरायगोन आं मोजां मानसि जागोन आं सुइसाइड खालामनाय नङा आं ड्राग एडिक्टेड जानाय नङा आं फरायनायखौ नागारनाय नङा
आं मोजां मानसि जागोन आं उन्दै बैसोआव हाबा जानाय नङा आं फोरोंगिरिफोरखौ मान होगोन आं आइ आफाखौ मान होगोन आं इसोरखौ फोथायगोन आं गावखौ मोजां मोनगोन जाबाय गोजोन्थों बयबो आखाइ खबनानै होदो बिसोरनि थाखाय सासे फैलाय सिख्लासा फैनाय आंनि मेगनाव जेबो नुवाखै बियो नोंनि मा नाम अनसुलि अनसुलिहा थाइनै मेगन दङ बिनि मेगनाव ओरैबायदि जोंखोल ओरैबायदि समायना बे थाइनै मेगनाव आं नुदों बे थाइनै मेगनाव अनसुलिनि सिमां दङ अनसुलिनि थांखि दङ अनसुलिनि इयुन दङ नाथाय बे थांखिखौ नोङो जोथोन लानांगोन आरो नोङो देरहासार जागोन खुलुमबाय गोजोन्थों गोबां मैल्य गोनां खोथा बुंलांबाय बेसेन गोसा बिथाङा जोंनो बिबुंथि होलांबाय जोङो बेखौ आरो बुंनाय नङा आरो जानि जौगाबोनाय जे फरायसायाव फरायबाय थानाय फरायसाफोर बिथांमोनहाबो जाहाथे दाबाव आरो नोंथांमोना समाय लाखाबाय बे समायखौ नोंसोर जेब्लाबो नैथि सिगाङाव लानानै बै खामानिखौ नोंसोर मावफुंबाय जाहाथे खाफ्रानांगोन गोसोआव लाबायना मोजां गोसो होनानै बिसोरो दिनैनि नैबे बिबुंथिखौल' नोंसोरो गोसोआव लादो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बिदिब्ला नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों बाय बाय